खुलुमबाय। मोनसे दुखुनांथाव रादाब। बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मुसाहारिया रुंसारि जाबाय। गोबाव साननिफ्रायनो गोब्राब बेरामजों जुजिनानै फाहामथाय लाबाय थानाय बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मुसाहारिया दिनै रुंसारि जाबाय। गुवाहाटीनि 6 माइलाव थानाय जिएनआरसि देहा फाहामसालियाव दिनै साननि 1 रिंगायाव बारग' मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मुसाहारिया जोबथा हां बोयो। बारग' मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मुसाहारिया अदालगुरि जिल्लानि अरां दखरानि सिङाव थानाय धुपगुरि गामियाव 1965 मायथाइनि जुलाइ दाननि 28 खालाराव जोनोम मोन्दोंमोन। आथिखालाव रुंसारि अलिन्द्र कुमार मुसाहारिया अरां सुमुवा गावनि थागिबिमोन। रुंसारि अलिन्द्र कुमार मुसाहारिया अरां दखरा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि, बोखावजायै दरं जिल्ला एबसुनि बारग' बुंथिगिरि, मिरु भलन्टियार फर्सनि लोगो मासिगिरि, बिटिसिनि खननै बारग' सोद्रोमा आरो खनसे मावफुं सोद्रोमा, बिएसिनि बारग' मावफुं सोद्रोमामोन। आरोबाव रुंसारि अलिन्द्र कुमार मुसाहारिया सासे मोजां गेलेगिरि, मोजां बान बिबुंथिगिरि, रोंग'सा फालांगिरि आरो समाज सिबियारिमोन। अलिन्द्र कुमार मुसाहारिनि रुंसारि जानाया बर' हारिनि गेजेराव आरो बर'नि राजखान्थिनि फोथाराव गिदिर खहा जाबाय। खुलुमबाय। मोनसे दुखुनांथाव रादाब। बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मुसाहारिया रुंसारि जाबाय। गोबाव साननिफ्रायनो गोब्राब बेरामजों जुजिनानै फाहामथाय लाबाय थानाय बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मुसाहारिया दिनै रुंसारि जाबाय। गुवाहाटीनि 6 माइलाव थानाय जिएनआरसि देहा फाहामसालियाव दिनै साननि 1 रिंगायाव बारग' मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मुसाहारिया जोबथा हां बोयो। बारग' मावफुं सोद्रोमा अलिन्द्र कुमार मुसाहारिया अदालगुरि जिल्लानि अरां दखरानि सिङाव थानाय धुपगुरि गामियाव 1965 मायथाइनि जुलाइ दाननि 28 खालाराव जोनोम मोन्दोंमोन। आथिखालाव रुंसारि अलिन्द्र कुमार मुसाहारिया अरां सुमुवा गावनि थागिबिमोन। रुंसारि अलिन्द्र कुमार मुसाहारिया अरां दखरा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि, बोखावजायै दरं जिल्ला एबसुनि बारग' बुंथिगिरि, मिरु भलन्टियार फर्सनि लोगो मासिगिरि, बिटिसिनि खननै बारग' सोद्रोमा आरो खनसे मावफुं सोद्रोमा, बिएसिनि बारग' मावफुं सोद्रोमामोन। आरोबाव रुंसारि अलिन्द्र कुमार मुसाहारिया सासे मोजां गेलेगिरि, मोजां बान बिबुंथिगिरि, रोंग'सा फालांगिरि आरो समाज सिबियारिमोन। अलिन्द्र कुमार मुसाहारिनि रुंसारि जानाया बर' हारिनि गेजेराव आरो बर'नि राजखान्थिनि फोथाराव गिदिर खहा जाबाय।